larna ya tu ha tadi makiar apa ya baba kan tabu tadi gini baba so hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय गोदान टपिकनि सायाव नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ टाइमनेल एबा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो लोगोफोर ओमफ्राय सासे इउटिउबार जिया रानिखौ रस्टिं खालामदों ओमफ्राय बे रस्टिं खालामनायनि सायाव जिया रानिया मा बुंदों फै जों नायना लानि भिडिअ क्लिपखौ फार्स्टआवनो जोङो नैबे जिया रानिखौ रस्टिं खालामनाय भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो लोगोफोर बेनि उनावहाय जोङो जिया रानिया बे रस्टिं खालामनाय सायाव मा बुंदों बिनि भिडिअ क्लिपखौबो नोंथांमोननो आं होगोन स्क्रिनाव बिदिब्ला भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोजोबदो लोगोफोर ओमफ्राय सोरबा सोरबा जिया रानिखौ सिनायाबो जानो हागौ ओमफ्राय बेना मोनसे चेनेल दं जिया रानि बर' राइडार होननाय नामजों ओमफ्राय बै रस्टिं खालामग्रानि चेनेलखौ आं मोनथिथ'वाखै आं बिनि चेनेलखौ मोनथिनायबा बुंना होगौमोन जिखुनु जाया बै भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो लोगोफोर सेल' बाथ्रा बुंनो फैदों आं जास्ट बे पस्टआवहाय सेंग्राफोर जाय जाय आंखौ बया बया गाज्रि गाज्रि बुंगासिनो बिसोरनि आरो मेदा मानसियानो बेयाखा नों बेयाखा मानसिखौ नुबानो मिथिखायो सोर मानसिया माबायदि मोजां हामा बेबायदि मानसिखौ नुबानो मिथिखायो आं नोंखौ नुनानै मिथिखाबाय नों मानसियानो बेयाखा बेनिखायनो जों नोंखौ हामा होननानै बेया होनना बुंगारदों नों मानसियानो बेयाखा मानोना आपुन बाबा सीआईडी इसलिए मैं तुमको समझ गया तो बेया मानो है बोले हाँ हम आपुन सीआईडी चला हमसे पांगल लड़के तेरी माँ के आपुन यार खान तो बुझाने की ना बाबा बे फाग्ला बिदिजों जायो आङो नाय दिनैल' नङा आङो गुवाहाटियाव थानाया 7 बोसोरनिफ्राय गुवाहाटियाव दं आङो आरो बिनि सिगां 2 बोसोर आङो बाहेरायाव दंमोन हायद्राबादाव 2.5 बोसोर हायद्राबादाव दंमोन आङो ओमफ्राय 7 बोसोर जाबाय आं गुवाहाटियाव दिनैल' नङा आंसो मिथिगौ आं मा खामानि मावदों दिल्ली दे हायद्राबादनि रुम भारायावबो 2 बोसोरसो थादों ना बुंना लाया सादा ओमफ्राय लुकुला खारबो जादों ना बुंना लाया तेरी मार्केट हमसे पांगल लड़ना आएगा तू हैं तेरी मार्कियार apa ya baba kan tabu जाने की ना बाबा जायखौ नुदों बेखौ सिदा बुं आसि खेंख्रा खालामनानै आंखौ बुंनांगौ दरखार गैया बुंगोन आं जियानि नोंखौनो बुंगोन आखाइ खेंख्रा होनना बुंनो होआखै ना नै आखाइ खेंख्रा होनबाय आं नोंखौनो नै आखाइ खेंख्रा होनबाय नै खेंख्रा जाबाय नै खेंख्रा नै नोंखौनो थुना बुंबाय आं आखाइ खेंख्रा होननानै बुंगोन आं नोंखौनो बुंगोन मानिखाय आं नोंनो मानिखाय आं इसोरनि गोरबा होननाया जायो तेरे माकिया राबुना बाबा खान्था बय अबे साले रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का आराम से लेने का हाँ तेरी माँ की क्या है तेरी माँ की क्या है वो बात पूरी तरह से बोलो तेरी माँ की क्या है तो आं बेखौनो बुंनो सानो नोंनि बिमानि मा बुंजोबा मानो भिडिअ'हाय बियो मालाबाबो रस्टिं भिडिअ नङा जोङो मान गिदिरफोर रस्टारफोरखौ जोङो माने मा होनो बेखौ कपि खालामनानै भिडिअ खालामो थिग दं भिडिअ खालाम गाज्रि मोना आं भिडिअ खालामनायखौ खिन्थु बेयो मालाबाबो रस्टिं नङा बियो आंखौ बदनाम खालामनाय आंखौ गाज्रि बुंनायसो बियो आंखौ माने गाज्रि रावै बुंनाय तेरी माँ की सासे इउटिउबार हिसाबै आं रस्टिं भिडिअ मोजां मोनो थ' आं रस्टिं भिडिअ नायोबो आं रस्टिं भिडिअखौ बुजियोबो थ' भिडिअ कन्टेन्ट मोनाखैबा न'आवनो सिरिनो गावनि पार्सनेल ब्लग खालाम दैलि ब्लग खालाम खिन्थु मालायखौ डिफेम खालामनाय मालायखौहाय गाज्रि रावै बुं